मैया 27 एप्रिल आरो बे 27 एप्रिलावनो बिपिएफनि जि खुंथाय जि गभर्नमेन्टमोन बेयो मैया जोबनानै थांबाय। बेनिफ्राय मैया गभर्नमेन्ट अफ आसामनि जि गभर्नर मिस्टार मुखि बिथाङा मैया दायित्व लाबाय आरो दायित्व लादों नैबे प्रेजेन्ट जि बिटिडि ओनसोल जि 6 सिडिउल ओनसोल बे ओनसोलनि जि रुल बे रुलखौ एज पार द कन्स्टिटिउसन अफ इन्डिया एज पार द कन्स्टिटिउसन अफ इन्डियानि रुल बायदि मैया डक्टर मुखि गभर्नर बिथाङा मैया बिटिडिनि जि सासन जि एडमिनिस्ट्रेसन सिस्टेम बिथाङा मैया दायित्व ग्रहण खालामदों आरो आङो बेखिनि समाव हरिसिङा 36 जि कन्स्टिटिउसननि इउपिपिएलनि बिजाथि हिसाबै मैयानि जि डिसिसन बे डिसिसनखौ मस्ट वेलकाम खालामदों आरो बे मोनसे राइट डिसिसन बिकज जे मोनसे एक्सपायरि जाखांनाय जि सरकार आरो बे सरकारखौ फार्दार आरो एक्सटेनसन खालामनायनि कुनु बाथ्रा गैया आरो बाथ्राबो थानो हाया मानो होनना बुङोब्ला जोंनि जि बिटिसिनि जि मा होनना बुङो इलेक्सन बे इलेक्सना थांनाय 4 एप्रिलावनो जानांगौमोन किन्तु जि नेसन वाइड एन्ड अल एराउन्ड द वर्ल्डआवनो जि कर'ना भाइरासनि जि मोनसे गिलु बालु बेराम सोमजिनायनि थाखाय बेखौ स्थगित खालामनाय जादों एबा सासपेनसन खालामनानै दोनथ'नाय जादों। किन्तु जों बेखिनि टाइमावनो बुंगोन जे मैया जिहेतु गभर्नर बिथाङा बिटिडिनि जि सासन बे सासनखौ जि ग्रहण खालामबाय आरो जों सानो बेखिनि समावनो जिहेतु बिटिडि ओनसोलाव COVID-19 खोब बारा एफेक्टेड जोंनि ओनसोलाव जिहेतु जायाखै आरो दिनैहालागैबो जोंनि ओनसोलखौ मोनसे ग्रिन जन होननानै बेबायदि डिक्लेयार होदों आरो जों ओंखायनो साननो हायो जे उइथिन ए सर्ट पिरियड अफ टाइम गभर्नर डक्टर मुखि बिथाङा इलेक्सनखौ डिक्लेयारबो खालामनो हासिगौ आरो नङाब्ला बिथाङा गोसोबायदि बिदिनो 6 दान बा माने 1 इयार बेबायदिबो बिथाङा सलायनोबो हागौ। किन्तु जोङो नुनो मोनो जे बिटिडि ओनसोलाव कुनु बेबायदि माने हस्टिलिटिस गैया बा बेयो मोनसे ट्रेन्जिसनेल मोनसे पिरियडबो नङा जिहेतु बे मोनसे COVID-19नि थाखायल'सो बेखौ मा होनना बुङो सासपेनसन खालामनाय जादोंमोन आरो मरलेस जोंनि जे ओनसोलाव दिनै COVID-19 माने एफेक्टेड बा इनफेक्टेडबो जायनि खार'नाव मस्ट प्रबाबलि गभर्नर बिथाङा बे मा होनना बुङो बिटिडि इलेक्सनखौ थाबैनो बिथाङा मा होनना बुङो डिक्लेयारबो खालामनो हासिगौ। जोङो गासै 7 केन्डिडेट दं बेवहाय इउपिपिएलनिफ्राय आं थाबाय बेनिफ्राय बिपिएफनिफ्राय त्रिदिप दैमारि जाय बिथाङाखि आवगोलनि बुंथिगिरि मा होनना बुङो बिटिसि गभर्नमेन्टनि आरो बिजेपिनिफ्राय रिन्जय बर' दं बेनिफ्राय बापन राभा मा होनना बुङो अना बर'निफ्राय दं बेनिफ्राय सुरेन बर' बियो भटार्स पार्टिनिफ्राय दं। दा बेबायदिनो जोङो बिसेसकरि 3 केन्डिडेटआ खुब माने स्ट्रं केन्डिडेट दा त्रिदिप दैमारि बिथाङाबो जिहेतु सासे स्पिकार आरो बिथाङाबो सासे स्ट्रं केन्डिडेट आरो बेजों लोगोसे रिन्जय बर' दं। दिनै रिन्जय बर'आबो गैया होनना बुंब्लाबो सासे माने स्ट्रं केन्डिडेट होननानै माने आं गनायथि होगोन मानो होनना बुंब्ला आङो सुथुरखौ मालाबाबो खुब माने उन्दै होननानै आं सानफेरा मानो होनना बुङोब्ला 15 बोसोर जि जोङो सिजफायार खालामदों आरो 34 बोसोर जि जोङो हाग्रा बंग्रा नांनानै जि माने मोनसे जिउ खुंबोबाय दा बेखिनि बेलायाव जों साननो हायो जे सुथुरखौ एथ' गोरलै साननो नाङा। दा बेखिनि बेलायाव जोङो रायजो राजानो मा मावना देखायनो हागोन बा मा मावनो हागोन नैबिनि सायावल' माने बाथ्राया जागोन। दा बेखिनि समाव थांनाय 15 बोसोराव जिहेतु बिपिएफ गभर्नमेन्टआ जेबो मावखायाखसै हरिसिङा हमस्थियाव बेनिफ्राय नै मा होनना बुङो रिन्जय बर' बिथाङाबो सासे बिजेपिनिब्लाबो निउलि होनना बुंगोन बिथाङा माने गोरलै बेबायदि मोनसे बाथ्रा। दा बेनिखायनो रायजो राजा बिथांमोन रायजो राजानि गेजेराव बिथांनि माने इम्पर्टेन्सआ मा बेसे नैबेबो मोनसे साननो गोनां आरो जिहेतु बे हरिसिङा हमस्थियाव आङो 10-15 बोसोर बेबायदि मा होनना बुङो ओनसोलफ्राव आङो बेरायदों आरो अनेक बेबायदिनो सिनाखि बायदिसिना बेबायदि दं।
दा बेखिनि जेब्ला जोङो भारत सरकारजों सावरायो अब्ला बेखिनि टाइमावनो टाइम टु टाइम जेब्ला टाइम मोन्दों सुबिदा मोन्दों अब्लानो रायजो राजा बिथांमोनजों आं इन्टारेक्सन खालामदों जे जोंनि टक प्रसेसा नै बिदि जागासिनो दं ओरै डेभेलप जागासिनो दं आरो आंनि इन्टारेक्सनखौ रायजो राजानिफ्राय मालाबाबो आं जानगाराव दोनाखै आरो बिनिखायनो आं सानो जे मा होनना बुङो जे बिटिआर जे एग्रिमेन्ट जानायजों लोगोसे आरो जि माखासे इन्स्टिटिउसन्सफोरखौ बोरैहाय इन्स्टिटिउसनेलाइज खालामनायनि सार्थआव आरो प्रपार मोनसे गुड गभार्नेन्स जाहाथे आं लाबोनो हायो आरो बेखौनो फोथायनानै दिनै आंनि ओनसोलनि रायजोफ्रा दिनै लोब लोब इउपिपिएल दलखौनो सापर्ट खालामनो आरो आंखौनो माने देरहासार होनो बेबायदि होननानै दिनै ओंखारबोदों। बिदिब्ला नोंथांनि कन्टेस्टमेन्ट हिसाबै सोरखौ माबा खालामो? आङो इन्डिभिजुवेल हिसाबै सोरबा माने त्रिदिप दैमारि आंनि कन्टेस्टेन्ट जागोन बेखौबो आं बुङा सोरबा रिन्जय बर'आबो माने कन्टेस्टेन्ट जागोन होननानै माने आं बुङा आङो नैबेखौल' सानगोन जे 100 मिटार रेस जेब्ला खारगोन अब्ला आंनि राइट आंनि लेफ्टखौबो आं नाया आं खालि नायगोन जे जि एन्डिं पइन्ट स्टार्टिं पइन्टनिफ्राय जि एन्डिं पइन्ट बे एन्डिं पइन्टआव आंनि डिसटेन्स आंनि स्पिड आंनि स्पिरिटआ आंनि स्टेमिनारा बेसे माने आंजों थाफागोन आंनि देहायाव थाफागोन आं बेखौल'सो नोजोर होगोन बिनिखायनो सोरबा लेफ्ट बा सोरबा राइटखौ आङो नायाब्लानो स्ट्रेट वे आंनि भिजन मावनो गोनां नैबेखौल' आङो आवगायाव दोननानै आंनि खामानिफोरखौ आं मावलांगोन आरो बिखिनि बेलायाव नंगौ गासैबो माने केन्डिडेट्स बिथांमोनानो स्ट्रं आरो बिनिखायनो नैबे जिहेतु जोङो माने प्रब्लेम्सजों आरो बेबायदि माने मा होनना बुङो मोनसे इनिमि मोनसे माबाफोरजों मा होनना बुङो सेन्टारफोरजों जोङो जिहेतु माने फाइट खालामबोनायखाय ओंखायनो सानदों जे बेयावबो आङो देरहासार जालांगोन होननानै आङो माने सानो। धन्यबाद। बिजाथि हरिसिङानि बिजाथि हिसाबै आंनि हमस्टेनि रायजो राजा बिथांमोनखौ आङो बेखौनो गुरै खावलायनो गोसो जादों जाहाथे जोङो साफ्रोमबो गावबा गाव न'आवनो थायो जोङो गावखौनो साखोन सिखोन बेबायदि जोङो लाखियो जानाय लोंनायफ्राव जोङो ध्यान होयो आरो बेजों लोगोसे जोङो ससियेल डिस्टेन्सखौबो जों जाहाथे जोङो मेनटेन खालामो जों बेखौ नै बेनि खार'ने जोङो खालामनांगोन मानो होनना बुङोब्ला दिनै बाहेरानि जि खालामिटिस बे खालामिटिसा जोंनि ओनसोलफ्राव जुदि बेबायदिनो फैफ्लांबायोब्ला बा सोरनिबा देहा मोदोमफ्राव जुदि मोनफ्लांबायोब्ला जोंनि जि जानो गोनां बिसायख'थि बे बिसायख'थि आरो बेबायदिनो माने गोलावबो जालांनो हागौ आरो बिनिखायनो गोलाव जालाङोब्ला दिनै सोलायनायनि बोथोरा बा सोलायनायनि बाथ्राया एसे गोजानाव थाङो बा थांनोबो हागौ आरो बिनिखायनो रायजो राजा नोंथांमोननि सिम आंनिफ्राय गुरै खावलायनाय जों साफ्रोमबो जों न'आवनो थानांगोन जों न'आवनो थागोन आरो सिरिबाङै जों थागोन आरो जों गावखौनो साखोन सिखोन बेबायदि जोङो लाखिगोन आरो बेजों लोगोसे जोङो जे हायो न'खरनि मानसि ओनसोलनि मानसि गामिनि मानसि रायजो राजा बिथांमोनखौबो जोङो जाहाथे जों साबधान खालामनानै दोननो हायो। खुलुमबाय।